गिबियावनो साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौ खुलुमहरग्रोनाय जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों स्पेसियली नैबे स्क्रिनाव नुनाय महाराजानि सायाव फंनैसो सावरायगोन आरो बे स्क्रिनाव नुनाय महाराजाखौ गोबाङानो थाख्लाय मुंजों मिथिना मोननाय जायो आरो बिथाङा जोंनि बर' कालचार लाइनाव माखासे बड' फिल्मसफोराव रल्स खालामो। दा बिथांनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै सावरायनायनि सिगां आं नैबे मोनसे बाथ्राखौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम फोरमायहरनो नाजागोन जे जों बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि अर्थात जोंनि बे बिटिसि काउन्सिलनि बारग' CEM मानगोनां प्रमद बर' बिथां, जाय प्रमद बर' बिथाङा बर' माहारिनि गोथार माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार सानस्रि सोदोमस्रिनि बिखायाव गसंनानै MLA MP बिटिसिनि चिफ EMGM मेम्बार जानो थाखाय सोमावसाराखै। जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्ड जाया, बर' हारिनि जेंनाया बा बड'लेण्डनि जेंनाया सुस्रांजायागौ मानि सोमावसारलांबाय थागोन। बेबायदि बाथ्रा बुंनानै समायखिरा लाबोनाय बे प्रमद बर' बिथाङा दिनै बिटिसिनि CEMनि चेयाराव जिरायनानै 5 बोसोर जोंनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांबाय आरो दायो MLA जानो थाखाय आंनो भट हो बेफोरबायदि भट मागिगासिनो दङ। दा फैबाय थानाय समाव प्रमद बर' बिथांखौ मेम्बार जानायसिमहालागै जोङो नुहैनो हागौ। मोनसे बाथ्राखौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोना जेब्लायबो गोसोआव लाखि, जाय लिडारा जाय दैदेनगिरिया माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै आन्दो माबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै पलिटिक्सनि खामानिखौ मावबोबाय थाखादों आरो जाय लिडारा माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार सानस्रि सोदोमस्रिनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ गोथाङैनो गोथां थगायबोदों, बैबायदि लिडार्स दैदेनगिरिफोरखौ जों जुदि सापर्ट होनो थाङोब्ला, जों जुदि पलिटिकेल प्लेटफर्माव थुलुंगा होनो थाङोब्ला गावबा गावनि बेसेनखौसो ओइलाम खालामना लानाय जागोन। दानिया फैदो नैबे स्क्रिनाव नुनाय बिथांनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा आरो बिथांखौ थाख्लाय मुंजों मिथिनानै मोननाय जायो। बे थाख्लाय बिथांनि मोखांखौ जों जुदि नुयोब्ला गारबोनाय समनि माखासे बाथ्राफोरखौ जों बयबो गोसोखाङो। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन? जेराव जों बयबो मिथिगौ जे बे थाख्लाय बिथांखौ थांनाय मोनसे समाव पक्स' आयेननि गेजेरजों एरेस्ट खालामदोंमोन। दा दिनै भारत हादरनि संबिधानाव पक्स' आयेना मा आरो पक्स' आयेननि गेजेरजों सोरबायदि सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जायो? सरासनस्रायै जों मिथिनाय बायदिब्ला 18 बोसोरनि सिङाव थानाय सोरबा हिनजावसाफोरखौ जुदि जिनाहारि खालामनो नाजायोब्ला, जिनाहारि खालामोब्ला बे पक्स' आयेननि गेजेराव एरेस्ट खालामजायो आरो 18 बोसोरनि सिङाव थानाय उन्दै गथ'फोरखौ, देरफुनाय गथ'फोरखौ हेरेसमेन्ट खालामोब्ला, पानिश खालामोब्ला बा जायखिजाया बिथिंजों माने हाराहास्ति खालामोब्ला बे पक्स' आयेननि सिङावनो बै सुबुंफोरखौ, बै हेरेसमेन्ट खालामग्रा, बै रेप खालामग्रा सुबुंफोरखौ बे पक्स' आयेननि गेजेरजों एरेस्ट खालामनाय जायो। दा बे सेम पक्स' आयेननि गेजेरजों नैबे थाख्लाय बिथांखौबो थांनाय मोनसे समाव एरेस्ट खालामनाय जादोंमोन। सोरखौबा मार्डार खालामग्रा, सोरखौबा रेप जिनाहारि खालामग्रा सुबुंफोरखौ जों रावखौबो माने सनमान होआ, जों जेब्लायबो सनमान खालामानो। नाथाय जों दिनै नुनो मोनदों जाय पक्स' आयेननि गेजेरजों एरेस्ट खालामजानानै जेल जानांनाय बे थाख्लाय बिथांखौ UPPL पार्टिनि सासे स्टार केम्पेइनार महरै रायजो राजाफोरनि सिगाङाव लाङै लेक्सार मारि हैहोनाय माखासे नुथायफोरखौ। अब्ला दिनै साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा? दिनै जाय पक्स' आयेननि गेजेरजों एरेस्ट खालामजानाय सासे सुबुंखौ रायजो राजानि सिगाङाव स्टेन्ड खालामहैनानै, फसंथाहैनानै लेक्सार मारि होनाय आरो बेनि लेक्सारखौ रायजो राजा आफा बिदा फंबायमोननि खोमायाव खोनासंहोनाय, बै माखासे नुथायफोरा जों सुबुं समाजनि थाखाय बेसेबां गनायजाथाव। स्पेसियली जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो रायजो राजा आफा बिदा फंबायमोना, बर' फिसाफोरा बे थाख्लाय बिथांखौ पक्स' आयेननि गेजेरजों एरेस्ट खालामजानानै जेल जानाय बाथ्राखौ बयबो मिथिगौ।
जायनि थाखाय जानो हागौ बेफोरबायदि सुबुंखौ इउपिपिएल पार्टिया साफा साफा स्टार केम्पेइनार महरै रायजो राजानि सिङाव हाबहोनानै गामि गामि हाबहोनानै लेक्सार मारि होनायनि दान बान्था महरै थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों इउपिपिएल पार्टिया गासै मोन 7 सिट्स देरहासार खालामनो हादों। सोमोनांथाव बाथ्रा, जाय सुबुङा भारत हादरनि पक्स' आयेननि गेजेरजों एरेस्ट खालामजादों बा साजा मोनदों, बेबायदि सुबुङा मायबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि स्टार केम्पेइनार जानानै बै पलिटिकेल पार्टिनि जा पलिटिकेल मोनसे स्टेन्डार्ड, बे स्टेन्डार्डखौ रायजो राजानि सिगाङाव हाइलाइट खालामहोनो हागोन नामा? मालाबाबो हाया। बे थाख्लाय बिथांमोन बायदि सुबुंफोरखौ गामि गामि हाबनानै रायजो राजानि सेराव गसंनानै माखासे पलिटिकेलि लेक्सार मारिहैनायखौ जों दिनै नुनो मोनदों। बिथांनि गामि गामि हाबनानै रायजो राजानि सिगाङाव लेक्सार मारिहैनायखौ लानानै जोंहा बुंनो गोनां बाथ्रा गैया। नाथाय बुंनो गोनां बाथ्राया नैबेसो, जाय सुबुङा बा जाय सुबुंखौ भारत हादरनि संबिधाननि पक्स' आयेननि गेजेरजों थांनाय मोनसे समाव एरेस्ट खालामनाय जादोंमोन, बेबायदि सुबुंखौ रायजो राजानि सेराव गसंनानै लेक्सार मारि होनाय आरो बैबायदि सुबुंनि लेक्सारखौ रायजो राजाफ्रा खोनासंनायावसो जोंहा माखासे बुंनो गोनां बाथ्रा दङ। बे बिथिंनि सायाव मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोना नोंथांमोननि गोसो सिङाव बेरखांनाय बाथ्राफोरखौ बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।